27,200 nैबे बाइकखौ सेल खालामगोन आरो ना So guys, फिन खेबसेबाव आरोबाव नुजाफैलायबाय आरो ना अब्लानो दिनै बुहुत गोबावनि उनाव आंना भिडिअ होनाया बुहुत गोबाव जागासिनो आरो ना माने बुहुत लेटैसो फैबाय थानाय जादों आरो ना भिडिअखौ थेवबाबो वेलकाम बेक टु द चेनेल आरो ना गाइस बुहुत गोबावनि उनाव फैलायबाय दिनै अब्लानो नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खबर लाना फैदों आं दिनै नायनो हागोन मा जायगायाव दंफैयो पुरा 4 बागे साहा बागान गोजा होननानै जेखि नायो एखिनो साहा बागान गोजा एकदम ग्रीन गोजा बरियानो नैबे आंनि सेराव मा बाइक दं नायनो हागोन गाइस नै R1 5v3 दं आरो ना नैबे R1 5v3 सासे लोगोनि आरो ना थ' दा मेट्रिक पास जासावसो नायदो माने मानसिफोरा गोबां नागिरसोसावदो आरो ना बाइक थ' ओंखायनो नोंथांमोननो देखायनो लाना फैदो आरो ना बाइकखौ आङो आगोलनि फिथ्रि आं गंसे देखायनाया टायारा हामामोन आरो ना टायारा जामजोबनायमोन दा नैनि टायारा गोदान नै टायारा एकदम ब्रेन्ड निउ आरो ना दाख्लै बावैसो लगायनाय नै एकदम ब्रेन्ड निउ टायारा बाखि इन्डिकेटरफोरखौ नायनानै गाइस नै बहुत मोजां आरो ना नै स' गाइस दा नैबे बाइकखौ सेल खालामगोन आरो ना दा बाइकनि रानिंफोरा माबायसा कन्डिसना माबायसा आं खोन्थिगासिनो थ' प्राइसफोरखौ आं दा दसे थानानै खोन्थागासिनो नोंथांमोननो थ' बेसेबाङाव हरगोन बेसेबां प्राइसखौ आं दा खोन्थागासिनो भिडिअनि लास्टआव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिन नायबानो जाबाय आरो ना भिडिअनि इन्डावहाय आं नैबे बाइकनि प्राइसखौ खोन्थागासिनो थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिन नायलांबानो जाबाय आरो ना थ' नायलांबाय थागास भिडिअखौ लेट्स गो बाइकनि कन्डिसनखौ नायनायनि सिगां बाइकनि साउन्डखौ खनसे खोनासंना लाग्रो आरो ना बाइकनि साउन्डआ माबायसा एकदम मजा दं आरो ना साउन्डआ खनसे खोनासंना लागाय साउन्डआ माबायसा Let's start. Okay, खोनासंगासिनो साउन्डखौ एकदम बरिया आरो ना एकदम मजा आरो ना साउन्डआ एकदम बेस्ट मजा जाना दं साउन्डआ एकदम बरियानो एख' माबा जायाखै आरो ना गारिया एख' प्रब्लेम जायाखै एकदम बरियानो दं गारिया ओमफ्राय रानिंखौ खोन्थिनो आं रानिंआ बेसेबां जाखो 27,000 जाबाय आरो ना रानिंआ 27,264 नै थ' रानिंआ बुहुत खम आरो ना नायनो हागोन नै बरियानो ककपिटफोरखौ नायनो हागोन गाइस नै माबायसा एकदम मजा आरो ना नै बरियानो उनखिनिफ्राय नायना ला आरो ना मोजांनो नै बरियानो हेलमेटखौ इग्नर खालामदो हेलमेटआ आंसियो बाखि बाइकखौ नायना ला आरो ना लुकखौ एख' स्क्रेच गैया आरो ना बाइकआ मजा जेरै दं ओरैनो दं गोदानैनो दं आरो ना बरियानो ओमफ्राय नाम्बार प्लेटफोरखौ नायनो हागोन नै माने जेरै दं ओरैनो दं आरो ना गोदान बरियानो नै बरियानो आयनाफोराबो स्टकआव जेरै दं ओरैनो दंजोबो आरो ना एख' चेन्ज खालामाखै बाइकआव एख' मडिफिकेसन गैया स्टकआव जेरै दं ओरैनो दंजोबो माथ्र' उनखिंजायहाय टेल लाइटि लगायनाय दं आरो ना नै उनखिंजायहाय टेल लाइटि लगायनाय दं आरो ना बरियानो थ' जाय बिथांमोननो नैबे बाइकखौ नांगौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बार होनो हागोन बरियासैनो बाइकआथ' बहुत मोजां कन्डिसनावनो दङ ओमफ्राय आं दा बाइकखौ खनसे सलायना नायनि सलायनाबो देखायनो आं नोंसोरखौ आंथ' सलायनानै लाबोखादो थेवबाबो नोंथांमोननोबो खनसे सलायना देखायनो आरो ना बाइकआ माबायसा कन्डिसनाव खारो थ' नोंथांमोना भिडिअ नायलांबानो जाबाय आरो ना बाखि बाइकआथ' मजा लुगैनो दोङो एकदम नै सिगां नायनो हागोन नै सेक्सि लुक जाना दङ आरो ना नै बाइकआ एकदम क्रेजि सेक्सि लुक मजा आगोलनि टायारा आवगायनि टायारा एसे जामनाय आरो ना नै गोदान नङा आवगायनाया गोदान नङा ओमफ्राय डिसब्रेकफोरखौ नायनो हागोन गाइस नै ब्रेकफोराबो मोजाङैनो दंजोबो आरो ना नै ओमफ्राय उननि ब्रेकफोराबो नै बरिया मोजाङैनो दंजोबो नै टायारा गोदान आरो ना ब्रेन्ड निउ नै मजा बाखि गाग्राफोराबो जेरै दं ओरैनो मोजाङैनो दंजोबो आरो ना नै सब मोजाङैनो दंजोबो गारिनि कन्डिसना बहुत मोजां आरो ना गाइस थ' सोरनोबा नांगौबाथाय बरियासो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना बुहुदानो बाइक नागिरो आरो ना बुहुदानो सेकेन्ड हेन्ड बाइक नागिरो फिथ्रिबो बुहुदानो नागिरो थ' नोंथांमोननो सोरनोबा नांगौबाथाय बरियासो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं दा बाइकखौ खनसे सलायना देखायनो नोंथांमोननो थ' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना लेट्स गो साहा बागान सलायनायनि मजायानो आलदा खारना स' गाइस बाइकखौथ' बरियासो सलायना देखायनोसै आं नोंसोरनो बरियासो मजा आरो ना नै बरिया खारो माने फाला लामायावबो सलायना खिथिगोन बरियासो दा साहा बागानाव सलायनायखौ साहा बागाननि मजाखौ ला आरो ना गाइस नै मजा खारो बे टेनसनानो गैया एख' प्रब्लेमानो गैया लामाफ्राबो नै बोरैबा थाराय दै साहा बागाना बेसेबा गुवार आरो ना हमनानै मोना एकदम बेसेबा गुवारखा
स' गाइस बाइकआथ' बहुत मोजां कन्डिसनाव दङ आरो ना थ' जाय नांगौ नोंथांमोना बरियासे कन्टेक्ट खालामना लाबानो जाबाय आरो ना आं कन्टेक्ट नाम्बार होनांगोन बरियासेनो थ' बाइकआथ' बहुत मोजाङैनो खारो ब्रेकफोराबो बहुत मोजाङैनो दङ बेनिफ्राय रानिंआ 27,000 जाबाय आरो ना नैबेनि बाइकनिया बेनिफ्राय बाइकनि बैसोखौ बुंनो थाङोबा बेयो बाइकआ मथा मथि 2 इयार्स जाबाय आरो ना माने 2022 नि लास्ट मान्थआव बख'दोंमोन आरो ना डिलारनिफ्राय नैबे बाइकखौ ओमफ्राय दा मथा मथि 2 इयार्सखौनो नाला आरो ना रानिंखौ ओमफ्राय दा प्राइसफोरखौ खोन्थानो आङो दा मथा मथि प्राइसआथ' सेकेन्ड डिलाराव थांबाबो यामानि गारिफोरना प्राइसआ एसे बारा जाखायो MT-आनो जा R15आनो जा जिखुनुआनो जा यामानि बाइकआ माने एसे सायाव जायो आरो ना प्राइसआ मानोना इन्जिनफोरा थिग थायोना जेबो जाया ओंखायनो माने प्राइसआ एसे हाइ जायो आरो ना सेकेन्ड डिलारफोरावबो दा सेकेन्ड डिलाराव V3 लायनो थांबाबो 1L नि सायाव जाजोबखायो आरो ना प्राइसआ 1L नि सिङावनो मोनखाया बर'बो यामानि गारिखौ स' ओंखायनो दा नैबे बाइकनि प्राइसआबो माने 1L ग्रोब बिदा आरो ना मालिकआ माने फन खालामनानै कन्टेक्ट खालामनानै रायलायबा एसे खम खालामना हरगोन खोमा खिन्थु माने दा मालिकनि बुंनाय हिसाबैबा माने 1L ग्रोब बिदा आरो ना बरिया खारना आरो ना बाइकआ बहुत मोजाङैनो दङ नै फाला फालि मजा मजा दे गाइस बाइकआ बहुत मोजाङैनो दङ थ' जाय नांगोन नैबे बाइकखौ बरियासे कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना एकदम पारफेक्टैनो दङ आरो ना बाइकआ आरो प्राइसआबो बरियासे मिलायदो आरो ना बाइकनि कन्डिसन हिसाबै प्राइसआ बहुत बरिया मिलायदो 1L ग्रोब बिदो मालिकआ बेनिफ्राय कन्टेक्ट खालामोबा एसे एनै डिसकाउन्टखौ खालामनो हानाय आरो ना मजालै मजा स' गाइस बाइकखौथ' बरियासे सालायनाबो देखायबाय आङो थ' बाइकनि कन्डिसना बहुत मोजाङैनो दङ आरो ना एक प्रब्लेम गैया बाइकआव दा जायफोरनो नांगोन नैबे बाइकखौ बरियासे कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं कमेन्ट सेक्सनाव बरियासे कन्टेक्ट नाम्बार होना दोनगोन थ' नोंथांमोना कन्टेक्ट खालामना लाबानो जाबाय आरो ना बाइकनि कन्डिसना एक प्रब्लेम गैया आरो ना मजा कन्डिसनाव दङ आरो ना बाइकआ हेभियावनो दङ हेभि एकदम मजा पारफेक्टैनो दङ स' गाइस दिनैनि फोरमायनो लागा बाथ्राया बेखिनियानोसै आरो ना थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो ना थ' जाय बिथांमोना चेनेलाव गोदान बरियासे चेनेल साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो ना थ' नैबे बाइकखौ जाय नांगौ बरियासे कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं कमेन्ट सेक्सनाव बरियासे कन्टेक्ट नाम्बार होना दोनगोन थ' जायनो ब्लेक बिउटि नांगौ बरियासे कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलाय गाइस बरियासेनो बाय बाय टाटा लाभ इउ बाय बाय गाइस